Kinaro por kinaro. Biar kayak demo. Puleno जो तो media orang belakan hame mariwo tang Himalayan orang kok tu mana thumbai jotto kami amce lukurong ni thani rohonman bagai जों दिनै जोंनि महाराजा बीर बिक्रम मानिक बाहादुर देबरमा बिनि आसेमा सालरगै जों सारा त्रिपुरा अहानि बोसाराव बना तिनि मयदु खलाय बिनि आसेमा सालनो बरमलाय जों दिनै पालनाय दङ दाय जों तिपारा म थानिगै जों दिनै चिनि बोबागारानि शिमालंग फाय जों बन तिनि जों खरगनवाय खुलमुया फरका ते हायनो चिनि तिपारा म थान जत लिडार्स अफ जत जागानो कोना कोना चिन जे कामे आमसाय जतन बखाबाय तिनि बरम रुवै चिनि बोबागारानो जों मयदु खलाय खुलमलायो ते बोबागारानि वान सुकमा जे बो खायलें एबारा तंगि तंग मारक चिनि जतन लोकुनि सागो अ वान सुमारक गफावै जों चिनि दफानि बागै सामु गाहाम खालाय मानथों ते चिनि बोबागारानि हामारि चिनि दफानि जतनि सागो एबा सागो हामारि खलाय दंथुं हिनि आं खागाव Sini Maharaja, the modern architect, Sini Bubagra Maharaja Bir Bikram Kishore Manika Debarmani 112 bini birth anniversary. Omnoti sing tini ada kisah kumrobak fikya. Semuanya sadar fikya. Ompre Sini Tipramoth haningai sing 32 ta area wa tini celebrate khajangnai all over Tripura. Hambai. Sini Maharaj Bir Bikram Kishore Maniko Debarmani Asaimani Sal 1908 sano Maharaj Asayo Angkai bo tabuk joratei 112 বছর bini purti Asaiman Sal जों palayo o palai thanio जों joto oro sikla hoite arambo khalai sini Tripura mothani jara nangnai ebong oro বিশেষ করে চিনি ইউথ ডক দङ ओमफ्राय চিনি नांखौनाय चिनि जेनेरेल सेक्रेटारि अरनि प्लास चिनि महाराजनि याग्रा याग चिनि रुनाल ताकुक दङ तै जत मिडिया रक आं पुइला जतन हामबाय रिखा महाराजनि এই 112 বছর পূর্তি नि आसाइमान साल पालाय थानिव जों अरो তিনি শুধু অর সিমিয়া তাবুক जों एयारपोर्ट थानाय एयारपोर्ट नि परे जों खुवाय थानाय বিভিন্ন জায়গা চিনি লিডার্स रक थांबायनाय अ सिगला रबो थांनाय ओंखाय आं ते बेसि गोबां सानानाया अबन চিনি अ আগরতলা बंनि जेखाने सकजगमानि जागा अ जागाव जों তিনি पुइला ताबुक फुङो अ पालायमानि अ असुजराना आं कक सावै पायरिखा हामबाय